दिनै 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, मुलुगनां आबहावा सान। बेखौ जोङो दिनै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जानानै मिरुयैनो जों दिनै नैबे UNB memorial गोजौ फरायसालि, बे फरायसालियाव दिनै मावफुंदों। आरो बे हाबाफारिया जोंनि नलबारि, कामरुप, ओरै बरपेटा, बेजों लोगोसे गलाघाटआवबो जागासिनो दङ। दा जोबोद मोजां सान। देग्लाय मोनसे थिम लादों UN, दिनै इउनाइटेड नेसन इनभाइरनमेन्ट प्रग्राम, बिथांमोना मोनसे थिम होदों। बे थिमानो जाबाय "Inspired by nature for our climate and for our future"। दा जोबोद मोजां खोथा जे जोङो आबहावाखौ दिनै बेलेन्स खालामनो थाखाय ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे गिख्रंथाय थासारिया जोंनि गेजेराव फैगासिनो दङ, दा बेखौ जों दिनै कन्ट्रल खालामनो थाखाय एबा बेलेन्स खालामनो थाखाय जोंहा दिनै बिफां गायनाया जोबोद गोनांथि जादों। दा बेनि थाखायनो जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला बोसोरफ्रोमबो नैबे 5 जुनखौ जों अबजार्भ खालामो आरो बेजोंनो जोङो गुबुन गुबुन जायगायाव, गुबुन गुबुन फरायसालियाव थांनानै, फसंथानाव थांनानै बे बिफां गायनायनि जे हाबाफारि बेखौ लाबोबाय थानाय जादों। दा जोङो बेजों बेखौनो जोंनि इयुन जोलैनि थाखाय, माने बिथांमोननो मोनसे सांग्रां खालामनो थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जायो, जे दिनै जोंनि उन्दै उन्दै जि माखासे लाइमोन बिथांमोना दिनै बिफां लाइफांनि जि मोनसे गुरुत्त', आबहावानि जि मोनसे गुरुत्त', बेखौ बुजिनांगोन। दिनै जोङो जुदि ग्लबेल वार्मिंखौ लानानै जों दिनै गोबां माने गिख्रंथाय थासारि जादों बुहुमाव। दिनै इनबेलेन्सखौ जों मालाबा नुनो मोनो। दिनै दख्लबसे जायगायावनो बबेबा मोनसेयाव जुदि अखा हायोबा, बबेबा मोनसे बिनि खाथियाव थानाय 1 किल'मिटार गोजानावनो बिराद सान्दुं गोसा जानाय नुयो। आरो मालाबा जोङो नै बेहायनो बिराद सान्दुं आरो बै खाथियावनो बिराद अखा हानाय, बे थासारिखौ जों नुबाय थायो। दा सिगाङो जोङो उन्दै उन्दैयाव बेबायदि थासारिखौ जों बारा नुनो मोनामोन। नाथाय दिना जेब्ला बांलांबाय थादों, नैबे माखासे जेब्ला आबहावानि सायाव मोनसे इनबेलेन्स बेखौ नुनो मोनदों। दा बेनि थाखायनो देग्लाय माखासे जिनिसखौ बेयाव फकास खालामदों। बेनो जाबाय प्लास्टिक पलिउसनखौ देग्लाय नोजोर बोनानै बेखौ बोरै जोङो पलिउसनखौ होबथानो हायो, कन्ट्रल खालामनो हायो, बेनि थाखाय दिनै मोनसे हाबाफारिखौ फकास खालामनाय जादों। बेनि अनगायैबो जोङो बाय'डाइभारसिटि जे कनजारभेसन, बेनि अनगायै बेखौबो दिनै बेयाव गुरुत्त' होनाय जादों। बेनि अनगायैबो इक'सिस्टेम जे रेस्ट'रेसन, लेन्ड रेस्ट'रेसन, बेखौबो गुरुत्त' होनाय जादों। आरो जोबनायाव जिथु क्लाइमेट जि माने जि मोनसे जोंनो क्लाइमेटनि जि मोनसे एक्सन बा क्लाइमेटखौ मोजां खालामनो थाखाय, आबहावाखौ मोजां खालामनो थाखाय जि मोनसे खामानि मावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ देग्लाय UNEPआ बेखौ गुरुत्त' होनाय जादों। दा बे हिसाबैनो जोंबो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनिफ्राय जोंनि सुबुंफोरखौ जों बेखौनो जोंनि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरखौ जों सांग्रांथि खालामदों जे जोंहा बिफां लाइफां जेसेबां हायो जों जोथोन लानांगौ आरो फेहेरनांगौ। आरो गोनांथि जानाय जि बिफां लाइफां, बेयो जोंनो अक्सिजेन होनायजों लोगोसे, फिथाइ सामथाइ होनायजों लोगोसे, जिखिनि जोंहा बेसेन गोसा माखासे बिफां दङ, दंफां दङ, जों बेखौ फोथांनानै दोनोबा इयुनाव बेखौ जोङो धोन हिसाबै बाहायनो हायो। दा बेखौ गुरुत्त' होनानैनो जों नैबे आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला जों दिनैनि नैबे बिफां गायनाय हाबाफारि बेयाव लादों। सोलोंथाइनि बेलायाव सारमोनखौ जोङो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो गिदिंनाय नुनो मोन्दों। माबा थांखिजों हाबनाय जादों नामा नोंथां फरायसालि? औ, जोङो मोननै थांखि। मोनसेया जाबाय जोंनि भेन्सार स्कुलखौ नायगिदिंनाय आरो बेजोंनो लोगोसे गभर्नमेन्ट स्कुलनि थासारि बेखौ जोङो बिजिरनाय आरो नायगिदिंनाय। दा बेवहाय धेमाजि जिल्लायाव आं सानबायानो जाबाय, बेयाव फैनानै जों नायदों। बेयाव गुदि, गेजेर, गोजौ फरायसालि एबा जौसिन फरायसालि, बेयाव थांनानै बेनि थासारिफोरखौ जों बुजिदों। बर' बिजोंनि थासारिया जोबोद मोजां, फरायसायाबो दं, नाथाय गोबां जोंनि गभर्नमेन्ट स्कुलाव दिनै लांदां जि मासि, बे लांदां जानानै दं। फोरोंगिरिनि मासिफ्रा लांदां जानानै दं। दा फोरोंगिरि लांदां जानानै थानायाव बेयाव बिमा बिफाया एसे गोनो गोथो जादों, कनफिडेन्टआ एसे गोमादों, फोथायनाया एसे गोमादों। बे फोरोंगिरि गैयाबा गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै मोननो? बेराफारसेथिं दिनैनि थासारिया गुन गोनां सोलोंथाइनि मुगा। दा गथिखे नैबे समाव गुन गोनां सोलोंथाइखौ नैबे लांदां थानाय जि फोरोंगिरि, बै मासिजों बेखौ सुफुंनो हायाखै, बेखौ लानानै एसे गोनो गोथो जादों। दा बेनि थाखायनो जोङो भेन्सार स्कुलनि जे जेंना, बेखौ आसाम सरकारजों रायज्लायनानै मोनसे लेभेलसिम जों बेखौ बेनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय गभर्नमेन्टआ जिहेथु बाथ्रा होदों, दा बेनि थाखायनो जों सेन्सास खालामनानै जों बेनि थासारिखौ नायबाय। बेजों लोगोसे एट the same time जोङो बेनि जि गभर्नमेन्ट स्कुलफोर, प्रभिन्सियेल स्कुल, बेयावबो हाबनानै जों गासिबो नायजोबदों। इनफ्रास्ट्राक्चारखौ नायदों, सेनिटेसन सिस्टेमखौ नायदों, बेनि ड्रिंकिं वाटारखौ नायदों, बेनि बेन्च डेस्कनि जिखिनि बेयाव इकुइपमेन्ट नांगौ बेखौबो नायदों, डिजिटेल क्लासरुम, स्मार्ट क्लासरुम जों बेखौबो नायदों, टिचार्सनि भेकेन्सि नायदों, टेक्स्ट बुकआ सम मथे सफैदों सफैयाखै बेखौबो नायदों, मिड डे मिलखौ जों नायदों, अंगनबादि सेन्टारफोरखौ जों नायदों। बे गासिखौबो जों नायनानै जों दिनै नुबाय जे धेमाजि जिल्लायाव दाबो जोंहा गोबां नांगौ। बेयाव मडेल जोंना अंगनबादि। सेन्टारानो जोबोद खम आरो गोबां माने फरायसालियाव बेयाव एमडिएमनि जि माने किटसेन न' दं, बे गैया। बेखौ जों नायदों, बेनि बेब'स्थाखौ नायदों। बेनि गेजेराव इनफ्रास्ट्राकचारनि बेलायावबो माने स्कुलफ्रा एसे गोजाम जाबाय, थिंफ्रा गब्लंजोब्बाय। दा बेखौबो जोंनि काउन्सिलनिफ्राय फिसा फिसाखौ जों जाहाथे बेखौ सुस्रांनो हायो, बेनि थाखाय जों माखासे राहा लामा दिहुननो थाखायनो जोङो सारभे खालामगासिनो दङ। आरो एसे स्कुल दंबावो बेरायनो, फिजिकेल जों भिजिट खालामनो सिलाफोथार ओनसोलाव जों बेयाव थांगोन। दा बेखायनो आङो बेखौनो गोजोनदों जे धेमाजि जिल्लायाव बर' सुबुंफोरनि जि बर' बिजोङाव फरायनो लुबैनायनि जि मोनसे सेन्टिमेन्ट, बेयो दाबो दङ। नाथाय सम सम जोंहा नैबे गभर्नमेन्ट स्कुलाव टिचार आंखालनि थाखाय बिनि जि मोनसे थासारि, बे एसे सिङाव थांनो नागिरो, नाथाय थेवबो बे बेलेन्स मोनसे अबस्थायाव दं। दा आङो नैबे इउएनबि गोजौ फरायसालियाव सिगांबो फैदों, बेनि रिजाल्टआ जोबोद मोजां। मैया जों मेंमां नोलोबारियाव थांदों, बेनि रिजाल्टआ जोबोद मोजां। एमएमके जोंहा ट्राइबेल स्कुलावबो थांदों, हाइ स्कुलाव, बेबो जोबोद मोजां। दा बेखायनो एसबिनि रिजाल्टआ सिगांथ' जोबोद मोजांमोन, नाथाय थांनाय 2 बोसोरसोआव जों एसे सिङाव थांनायखौ नुदों। दा बेनि थाखायबो जोङो नैबेनि जे इन्टेलेक्सुयेल माहारियारि आफाद, बिथांमोनजों सावरायगासिनो दङ, बे रिजाल्टआ जाहाथे फैफिनो। दा मोनसे फोथायनाय दङ जे जिहेथु फिडार स्कुल गोबां दङ जोंना एसबि गोजौ फरायसालिया, बेखायनो बेयो बे रिजाल्टआ डेफिनेटलि बेयो हयथ' गाबोन समफोर मोजां जाफिननायनि मोनसे हपखौ जों खालामनो हायो, आसा खालामनो हायो। जिहेथु बे हायार सेकेण्डारियाबो बर' बिजोंनि बेयाव गायसनजाबाय। दा बेखायनो बे गासै थासारिखौ बिजिरनो थाखाय जों बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जों गिदिंदों आरो आसाम सरकारनो जों बे जेंनाफोरखौ लानानै पार्सु खालामगोन आरो बेखौ इमिडियेट बिनि मोनसे सलुसननि लामाखौ नागिरनो थाखायनो जोङो दिनै बे फिजिकेल सार्भेखौ खालामग्रोदों। हिंसार स्कुलनि राङारि अनसुंथाइ देग्लाय थानो हाया बोसोराव? बेखौथ' जों कन्टिनिउ खालामनो नागिरदों, जोंनि काउन्सिलनिफ्रायबो जों होगासिनो दङ। जिहेथु भेन्सारा दाबो गभर्नमेन्ट जानायनि लामायाव गैथ'यैखाय, खिन्थु सरकारा जोंनो थांनाय जि माने आसामनि शिक्षा मन्त्रि डक्टर रनेश पेगुआ जोंनो मोनसे खोथा होदोंमोन जे बिटिआरआव 6.3खौ लानानै जेरैबायदि स्कुलनि थाखाय मोनसे एक्ट बिथांमोना बानायनो नागिरदों, दा बे हिसाबैनो बिकेडब्लिउएसि एरियानि स्कुलफोरखौ जोंनो मोनसे बिबान होदों जे नोंसोरो जोंनो लिस्टखौ हो आरो बे लिस्टनि सायावनो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माने टिउटरियेलनि स्टेन्डार्डआवनो बा टिउटरियेलनि जि मोनसे स्टेटास, बे स्टेटासजों जों बिनि जेंना बेखौ फोजोबनो थाखाय जों सिगांदों, बे बाथ्राखौ सरकारा बुंदों आरो बे हिसाबैनो जोङो डाटाफोरखौ दा सरकारनो होजोब्बाय। बिकेडब्लिउएसिनिफ्राय जे बिस्वजित दैमारिया जे मैया मन्त्रि बिबान मोनफिनबाय, बेनि सायाव माबा हामलायथि हरदों नामा? बेखौथ' डेफिनेटलि जोंनियाव मोनसे गोजोननाय जों फोरमायदों, खिन्थु गेजेर ससेयाव माखासे बाथ्राया जोंखौ एसे गिहोदोंमोन, बिस्वजित दैमारिया मन्त्रि मोनगोन ना मोना। नाथाय दिनै माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मुख्यमन्त्रिया बिथांनि सायाव जि मोनसे फोथायनाय आरो बिथाङा गोलाव सम जिहेथु बर' जारिमिनजोंबो बिथाङा बर'नि मुभमेन्टनिफ्रायनो बिथाङा लिडारशिपखौ लाबोनाय आरो माखासे जोंहा दिनै बिटिआरनि अनगायैबो गुबुन जोंनि जिल्लाफ्राव बर' रायजोफ्रा रायजो जायो हिसाबै बेजों माने मोजां सोमोन्दो बिथाङा लाखिबोदों आरो बिथांमोननि माने गांनाय उखैनाय जौगानाय बे गासैबो थासारिखौ बिथाङा मिथिजोबो हिसाबै दा जोंनाव मोनसे फोथायनाय फैदों जे बिथाङा दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि मोननाय लोगो लोगो बे जेंनाफ्रा सुस्रांनायनि बेलायाव एबा आसाम सरकारजों क'अर्डिनेट खालामनायनि बेलायाव बिथाङा जि माखासे रल लाबोबाय थादों बेखौ कन्टिनिउ खालामनो हागोन आरो बेनि थाखायनो जौगानायनि जि मोनसे कनसिस्टेन्सि बिथाङा मन्त्रि मोननाय लोगो लोगो जों बेयो सोलिबाय थागोन होननानै बेखौ मोनसे फोथायनाया जोंनाव फैदों आरो बिथाङा दिनै केबिनेट मन्त्रि हिसाबै समायखिरा लानायखौ जोङो बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै जोङो बिथांनिसिम माने गाहाम अनसायनाय एबा जोंनिफ्राय मोजां मोननाय जों बेखौ फोरमायदों।